खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बड'लेण्ड एफेयार्सआव बरायनाय जाबाय। स्टुडिअ'आव दं आं कमेडिबारि रादाबनि सम रादाबनि समाव दं गाहाय रादाब। श्रीनगर एडमिनिस्ट्रेशनआ ड्र'नखौ बेन खालामबाय। सप्तासेनि सिगां जम्मु बिरखं गाथोन एयारपर्टआव उदखारिफोरा गाग्लोबदोंमोन। बेनिखायनो जम्मु एन्ड श्रीनगर सोरखारा 144 धारानि बादि कार्फिउ होनाय जाबाय। जम्मु आरो श्रीनगर जायगायाव थानाय जायफोर सुबुंफोरा आखायाव ड्र'नफोर दं, बिथांमोननि ड्र'नखौ पुलिसनि आखायाव होनो बिथोन होनाय जादों। सोरखारि ड्र'ननि अनगायै गंसे ड्र'नखौ बन्द खालामनाय जादों। चाइना हादोरा डीडी एप्सखौ गावसोरनि एप स्ट'रनिफ्राय ब्लक खालामबाय मानोना बिसोर बुंनाय बादिब्ला सिकिउरिटि थ्रेट एबा रैखाथिनि जेंना दं होन्नाबो बुंदों। फिलिपाइनआव मिलिटारि प्लेननि जाब्रबथायजों दासिम 45 सुबुंफ्रा जिउ गोमाबाय आरो 49 सुबुंनि जिउ रैखा खालामनो हादों। खौरांआव मोन्नाय बादिब्ला म्यानमारनि आर्मिया 25 सुबुंखौ गावथारदों। रायजोआरि मन्थ्रि इउनियन मिनिस्टार अफ स्टेट अफ फुड प्रसेसिं इन्डास्ट्रि गभर्नमेन्ट इन्डिया श्री रामेश्वर तेलिया बिटिआरनि सेक्रेटारि मावख'नाय माखासे गोनांथार आयदाफोरखौ सावरायनो फैदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों दि गंफ्रोमबो जिल्लायाव थिर गेलेनाय आरो जुवा गेलेनाय बन्द जानो नांगौ होन्नाबो बुंदों। 84 बोसोर बैसोनि झारखन्ड स्टेट स्वामी ट्राइबेल राइट एक्टिविस्टआ जेल सिङावनो थैयो। मिथिनाय बादिब्ला बिथाङा 30 बोसोर बैसोसिम झारखन्डआव थानाय ट्राइबेलफोरनि थाखाय नांदोंमोन। इउएसएआ सेलेब्रेट खालामदों 245थि उदांस्रि सान हिसाबै, जेराव पेरेड आरो बेरफुहोग्रा। चिरांनि सम्पाबाति मिनि हाइड्र' प्रजेक्टखौ दिनै प्रमद बर' सारआ नायबिजिरफैदों। जापानाव लेन्डस्लाइड हा गिसि खानाय जादों। दासिम 3 सुबुंनि जिउ गोमायो आरो गासै 80 सुबुंफोरा गोमानानै दं। केरेलानि 37 बोसोर बैसो सासे सुबुं जायहा ड्राइभार हिसाबै आबु धाबियाव हाबा मावो 40 करोड़ लटारियाव देरहाबाय। उत्तराखन्डआव गोदानै गाहाय मन्थ्रि हिसाबै थिसनजादों पुष्कर सिंह धामी बिथाङा। शिरीषा बान्दलाया भारतनि मादाव नैथि आइजो हिसाबै फैगौ 10 जुलाइआव अख्राङाव बिरलांगोन। हादोराव फोसावजानाय आबादारि मोनथाम आयेननि हेंथायै 200 आबादारि हानजाया थाबथानाय गैयै प्रटेस्ट खालामदों। नोंथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लागोन, मानोना नोंथांमोना बेनि गेजेरजों गोबां बाथ्रा सोलोंनो मोनगोन। गोजोन्थों।